बिनिफ्राय खारगोन बासिराम रामसियारिनि आखल गैयै आरजाथावै दादागिरिनि आखु दिन्थिनाय नुथाय। आथिखालाव तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारिनि आखल गैयै आरजाथावै दादागिरिनि आखु दिन्थिनाय नुथाय। बरनदि दैमायाव गुबुना मोनखानाय महलखौ गेजेराव हाबसननानै गुबै बिगोमानिफ्राय सेख'ना लानाय नुथाय। जोंनि लकेलाव नोंसोरो हाबनानै बिराद दावराव दावसि खालामबाय थादों। नोंसोरो जों लकेल मस्ट लकेलनि नोंसोरसो जों दावराव खालामग्रा मानसि नङा। नोंसोरसो बांसिन दावराव खालामनो मा खोथा गैया नोंसोरो माने सेफायनाय। सुलुंनि बायदिब्ला बासिराम रामसियारिया 2019 आरो 2020 इं मायथाइयाव बाक्सा जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारिनि बिबान लानाय समावबो समाजनि बेरेखा मुगैजाथाव जाथाय खालामदोंमोन। बासिराम रामसियारिनि बेबायदि समाजनि मुगैजाथाव खालामनायनि थाखायनो 2022 मायथाइयाव गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्ला एबसुआव मिरु एबसु आरो जिल्लानि बेन्दोङाव थानाय गासै मोन 8 दखरा एबसुनि हेंथायाव आफादगिरि एबा गाहाय नेहाथारिनि अनगायै एबसुआवनो जेबो बिबान मोनाखैमोन। नाथाय लाजिथाव बाथ्राया बेनोदि 2025 आरो 26 मायथाइनि थाखाय दानानै होजानाय गोदान तामुलपुर जिल्ला एबसुआव बेबायदि समाजनि बेरेखा मुगैजाथाव जाथाय खालामग्रा मानसिखौ माबायदि बर' हारिनि गोथार फरायसा आफादाव आफादगिरिनि बिबान होखो? बेसो बर' रायजो राजानि एबसुनिसिम मोनसे गेदेर सोंलु जाना थाबाय। ना एबसुआ बर' हारिनि गोथार आफाद नंमारला नामा? आरोबाव बासिराम रामसियारिया तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरिनि बिबान लानायनि 6 दान जास्लाबैयावनो एबसुनि संबिधानखौ भायलेसन खालामना इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय 29 नं सुक्लाय सेरफां बिटिसि बियाबाव बिसायख'थिनि बिजाथि नागिरना इउपिपिएल राजखान्थि हान्जानि खावसेनिबो बारा मावथिफोरखौ गावनि जाना खामानि मावहोना इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ गेजेराव थुब्ला गावस्राबो होदों। दा सोंथिया बेसो एबसुनि मैखोम बिबान थानाय समावनो मोनसे राजखान्थि हान्जानि बोरै बिजाथिनि टिकेट नागिरनो हाखो? आगोलाव जों नुबोदों एबसुनि बिबानगिरिया बिपिएफ एबा गुबुन हान्जायाव हाबहैयोब्ला बे बिबानगिरिखौ एक्सपेल खालामोमोन। नाथाय इउपिपिएल हान्जायाव हाबोब्ला एबा हाबनो थाखाय खामानि मावोब्ला मानो एक्सपेल खालामा? बेबो मिरु एबसुनिसिम गेदेर सोंथि। बासिराम रामसियारिया जिल्ला एबसुनि बिबान थाबाय थानाय समावनो बावैसो सान सिगां एनबि निउसाव बिजाथि नागिरनाय रादाबा ओंखारसेयावबो मिरु एबसुआ बासिराम रामसियारिखौ बिबाननिफ्राय एक्सपेल खालामासै। बेबो मिरु एबसुनिसिम मोनसे रायजोफोरनि सोंथि। ना एबसुनि मावथि समावनो इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव थांनाया आरो बिजाथि नागिरनाय एबसुनि संबिधाननि बारगा एबा कनस्टिटिउसन भायलेसन खालामनाय जाया नामा? एबसुआ गोथार फरायसा आफादमोनब्लाबो बासिराम रामसियारि बादि मानसिनि थाखाय एबसुआ बर' रायजो राजाफोरजों फोथायजाला नामा? तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारिखौ मिरु एबसुआ मा राहा लागोन समासो फोरमायसिगोन। जोंनि लकेलाव नोंसोरो हाबनानै बिराद दावराव दावसि खालामबाय थादों। नोंसोरो जों लकेल मस्ट लकेलनि नोंसोरसो जों दावराव खालामग्रा मानसि नङा। नोंसोरसो बांसिन दावराव खालामनो मा खोथा दङ बेयाव? मा खोथा गैया नोंसोरो मालाय केमखौ मानो सेफायनाय? आंखौ मानो सेफायनाय? मानो खारा नोंलाय निफ्राय? मानो खारा नोङो? नोंनि मा अधिकार गैयालै? मा अधिकार गैया? मा अधिकार गैयालै? गेला मा अधिकार गैया? नों माबायदि खारला? खार नोङो निफ्राय नों खार बोथोर बायनिफ्राय खार नोङो इनिफ्राय खार माबादि मोनो नोंनि थाखाय इदि जाबाय थादों नोंनि थाखाय इदि जाबाय थादों।